थांना थाखै थांना थाखै अमित फैबाय अ अमित जोंना सोर फैखो बिदिबाय अर भाई नै मिनिबायलै बिदिबाया जाना एना मा होनखो नेवलाय मोखां मा जाखोनो आयै एन मावजि जोंना मा होनखो एन्जर सिखा होनो ओइद एन्जर सिखा नङालै मा एन्जर सिखा जालाबायनो एन्दारलिं लाइकफोर होआखैबा लाइक हो थुब्रिलाबायना हो लाइकफोरखौ बिदिबाया मा होनखो लाइक दान जिएल हिन्जाव सिखाव ओइद फाग्लालै जोंना नै जोंसार सरगायारि फैबाय दे गुड मर्निं लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जोंसा जेडि आंनि एलबिआव नुजाफैनायनि थाखायबो जोंना नै आब' दिबि फैबाय हाय नै हेल' आब' दिबि जोंना एन फैबाय एना लाइक दान अमितआ मा होनखो गुड मर्निं सार नो गुड मर्निं अमित गुड मर्निं माखो मिनिखोलै एनसना है एन्दारलिं जोंना बिष्णु गेमिं फैबाय हाय ब्र मा खबर नो जोंना खबरा मोजाङानो आंना बिष्णु ब्र नोंनालाय बोरै दे अननानै खोन्थाहरदो नोंनिखौबो जोंना आब' देबिया मा होनखो लाइक लाइक होबाय आरोना थेंक इउ आब' देबि लाइक होनायनि थाखाय जोंना अमितआ मा होनखो गुड नाइट अर भाइनो गुड नाइट दे सेम टु इउ अमित सेम टु इउ जोंना आब' देबिया मा होनखो मा मावदो जेबो मावाखै आब' नै दसे जिरायलाबायनानै माबा एलबि होदों जोंना जेदिया मा होनखो मा ओंख्रि जाखो ब्र ओंख्रिया मैया मोनानि बयलार आलुसोमोनलै जोंना जिदि ब्र जोंना बिदिबाया मोनखो बिष्णु काम बिष्णु नै जोंना बिदिबाया नोंखौ लेंहरदों लोगो गैयाबा दे अननानै लोगो जालायबानो जाबाय ब्लु होनि आं बिदिबायनो र' बिदिबाय ब्लु होबाय दै जोंना दिबिया मा होनखो मा ओंख्रि जाखो जोंना ओंख्रिया मैया हरनिसोमोनलै आब' देबि मैया हरनि बै मा होनो बयलारजों आलुजोंसोमोन जोंना देबिया मा बहा दंनो देबियाबो सोंदों आरो आं दालां सिङाव दंफैयो गामियावनो दालाङाव एसे बार जाफैदों आरो ना आब' देबि जोंना एना मा होनखो खिनो जायगा नागिरदों फाग्ला है सना खिनो नागिराखैलै बिदिबाय मा होनखो मा हारलाल जिएल हिन्जाव सिखाव ओइद हारला नङा बिदिबाय जोंना एना मा होनखो दा खिना हाग्रायाव जुद्रुनो आयु आयु जोंना जेदिया मा होनखो मा जागा बियो ब्र'नो जागाया दालांसेयाव दंफैयो आं गामियावनो उदालगुरिया आरोना जोंना ओमफ्राय मा होनखो आंनो होआ नामा अरबाय माखौ नांगौब्रा मिथाल दे दे अननानै खोन्थाहर माखौ होआ होनना बुंहरखो जोंना आब' साया फैबाय दै आगै सना थानो हानाय नंला आं मबाइल चार्ज गैया दिनै बार अखा फैदों लाइन थार जजोब्बाय दसेल' फैदों आं मा ओंख्रि जानाय आगै सना लाइक डाउन थेंक इउ आब' सना आंनि एलबिआव फैनायनि थाखाय मोनथिखादों आङो मैयानो नों खोन्थाहरखादों नालाय मैया हरावनो आंनि एलबिआवहा लाइन थार जदों होननानै जेबो नङा दे आब' साया ओंख्रिया मैया हरनि आलु ओमफ्राय बयलारसोमोन आब' साया जोंना एना मा होनखो बिसिगियालाय बोरो बिसिगिया दङ एलबि नायगासिनो आंनि एलबिखौनो र' दै बिथिं थांबा ओरै साइड मोनसे थांबोला नेट नागिरालै ओरै साइड मोनसेथिंजाय खुरगासिनो दङ नै बिष्णु साबधान बिष्णु नोंखौ नै जोंना बिदिबाया साब खालामबायनो फाग्ला अखा हाना लाइन सना सेस अ फैयाखसै जोंनिथिंजाय जोंना आब' साया मा होनखो आगै आंखौबो फ्रेन्ड खालामना होनो थिनदो आगै निउ फ्रेन्डफोरखौ आं दा हरनो हाला अ
देलाय सोर गोदान दङ देलाय जोंना बे माबाजों आब' सायाजों लोगो खालामलायबानो जाबाय देलाय बेना लाइनथार गैया लाइनथार जदोंनो मैया बार अखा फैनानै बे रिटार्न हरफिनखायो जोंना आब' सायाया अननानै प्लिज आब' सायाखौ बयबो सापर्ट खालामलायबानो जाबाय दे लोगोफोर जोंना ड्रिम्पि दिदिया गैया रे लाइक डान थेंक इउ ड्रिम्पि आब' लाइक डान खालामनायनि थाखाय आरो आंनि एलबियाव फैनायनि थाखायबो आब' ड्रिम जोंना मा होनखो मबाइला थैसिगोनसो आयौ थैनो होनाङा एन मानो थैनो होनो ड्रिम्पि आब'आ मा होनखो नेम सेन्स दिदि जोंना अमित फ्रेन्डआ मा होनगोन निउ फ्रेन्ड खालामनो निउ फ्रेन्ड जायफ्रा लोगो गैया लोगो खालामलायबानो जाबाय दे अननानै प्लिज जोंना ड्रिम्पि दिदिया मा होनगोन हेलौनो बयखौबो नै जोंना माबा हरदों ड्रिम्पि दीदिया सबको हेलो बोला है और जो अभी ड्रिम्पि दीदी से फ्रेंड नहीं है ना सबके सब फ्रेंड हो जाइए ड्रिम्पि दीदी के साथ बिदि भाई एन आब' गुड मर्निं नै बिदि भाइया बुंहरदों नै एन नोंखौ जोंना बिदि भाइ 08आ मा होनखो ड्रिम दीदी गुड मर्निं बोला बिदि भाई नै ड्रिम्पि दीदी आपको ड्रिम्पि दीदी के बोला चेनेलनि नामा चेन्ज खालामबाय आब' ड्रिम जोंना एना मानखो बिदि सना ओखि सेम टु इउ नो बिदि भाई जोंना बिदि भाइया मा होनखो साया गुड मर्निं नो आब' सायाना मबाइल चार्ज गैयानोलै थांबायसो खोमा जोंना ड्रिम्पि दिदिया मा होनखो मा खबर मोजां आब' ड्रिम मोजां नोंनालाय बोरै दे खोन्थाहरदो अननानै आरो ओंखामफोर जाबाय नामा आब' ड्रिम दे खोन्थाहरदो जोंना गुड मर्निं बिदि भाइ नै ड्रिम्पि दिदिया अजय खान्दुल सोरमोनथाय बायदिनो फैदोंदां बियो आं सिनायासै दै गाइस खिजायसो नों बुजियासैलै आं बिदि भाइ मानखौ अमित सालथे गुड मर्निं नो अमित गुड मर्निं नो जोंना ड्रिम्पि दीदी क्या बोला भेरि नाइस नामा नंगौ नामा आब' ड्रिम जोंना अमितआ मा होनखो जाय गोदान लोगो जादों आंबो बेक हरगोन जाय गोदान दङ दे लोगो जालायबानो जाबाय अननानै अमितआबो बेक हरफिनखायो जोंना ड्रिम आब'आ मा होनखो गुड मर्निं ब्यूटीफुल साया गुड मर्निं नो ड्रिम्पि दीदी क्या बोले कल रात को ना हवा बारिश आया था साया दीदी के उधर और शायद उसने बोला था क्या बोलते लाइन तार भी थोड़ा ये हो गया बोला है अभी तक लाइट नहीं आया ऐसा बोल रहा है उसका मोबाइल चार्ज नहीं है ऐसा बोला है चला गया शायद साया दीदी ने बिदि भाइया मा होनखो अके आब' साया ने बिदि भाइ अमित सालथे ना मा गोमोबाय दे गोमोना माखौबा मिनि हरबाय अमित सालथे ना जोंना जिदि सरगियारि मा होनखो ड्रिम्पि मनिटापा लोगो जादो आंबो भिडिअ नायना कमेन्ट हरना दोनहर आंनाव आंबो नोंनिखौ सापर्ट खालामो ड्रिम्पि दीदी जेडी स्वर्गया ने बोला है फ्रेंड होने के लिए फ्रेंड नहीं है तो फ्रेंड हो जाइए वो भी रिटर्न कर देगा साया बोरामान के दीदी जी मेरा मोबाइल चार्ज नहीं बैटरी लो हो गया सिम तो यू बैटरी चार्ज नहीं है साया दीदी का बैटरी चार्ज नहीं है लो बोला है और मान गजंगा ड्रिम्पि दीदिया आंनि चेनेलनि नामा भेरि नाइस नोंनि चेनेलनि नामा भेरि नाइस थेंक यू आब' ड्रिम जोंना एना मानखो है थाब फराय मानो हाया नों थाब फरायनांगौ होमबा दे होमबालाय ड्रिम्पि दीदिया मानखो अमित गुड नाइट नो जोंना ड्रिम्पि दीदिया मा मानखो आदसा सायाव बिदि भाइ जेडी गुड मर्निं अजय मानखो सावख्ला सायाबो मानखो आगे संना आं आंना जाला ओंखारथ'निसै ल' जाबाय अल फ्रेन्ड बाय दे जेबो नङा दे आब' जाया आंनि एलबियाव दसे सम बाबु नुजाफैनायनि थाखाय दे
आरो मबाइल चार्ज गैयाबालाय माथो खालामनो दे जेबो नङा दे आब' साया जोंना अमिता मानगो साया बाय बाय बिदि बाय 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 साया आब' जोंना द्रिमपिट आब' मागे दे जेदि आराम से रिटर्न देना रिटर्न द्रिमपिट दीदी को मैं ब्लू देता हूँ ब्लू होबाय दे आब' द्रिम नोंनो जोंना जेदिया मानगो बिदि बाय 08 ब्लग गुड मर्निं मा ओंख्रि जाखो जोंना द्रिमपिट आब' बाय प्लिज ब्लु होबाय आब' नोंनो जोंना द्रिम आब' मानगो माय गडनो अमिता मानगो अर बाय ब्लु होला नामा आंनो सार ब्लु नांगौ दे होनि अमित दे अमित ब्लु होबाय दे जोंना साय आब' मानखो अमित बि आगै बाय बाय लाब लाब हरना खुलुमहरबाय थांबाय जोंना आब' साया मबाइल चार्ज गैयानो जोंना बिदि बाया मानखो फान्थावसो जेदि ब्र' फान्थावसो नो जोंना आब' द्रिम दिदिनि गैयाब्ला थेंक फर ब्लु वेलकाम द्रिम दिदी जोंना अमिता मानगो द्रिमपिट लोगो जादों द्रिमपिट आब' नै जोंना अमिताबो नोंखौ लेंहरदों जोंना बिदि बाया मानगो अर बाय फेस देखा दो प्लिज ओइ आं फेस दिन्थिनो एसे बोरैबा मोन्दों माने उन्दुब्रेदोंना आङो दिनै थाब सिखारनो रोङाखै बिनि थाखायनो मोखां बुना दङ फेस देखायनो बोरैबा मोन्दों आं जोंना एना मा होनखो आं ब्लडनोसै ओइ दानो ब्लडनो मोना दानो ब्लडनो मोना जोंना द्रिमपिट दिदिनि गैयाब्ला जेदिकी घर जेदि नै नोंनि न'आव थांगासिनो दं जेदिकी घर जा रहा है द्रिमपिट दिदी ने और अजय मा होनो अजय सावख्ला अबेनि नोंलाय आंथ' उदालगुरिनिलै नोंबा सोरखौ बुंहरबाय थादों जोंना एना मा होनदों थैसिगोनसो मबाइला 30ल'सै आयै 30ल'थारसै होमबा दे एन लाइक होआखै अननानै लाइक होदो खेनसे दे लोगोफोर सोर दङ आंनि एलबियाव दे अननानै कमेन्ट खालाम दे कमेन्ट आरो जायफ्रा लाइक होआखै लाइक होबानो जाबाय दे अननानै प्लिज बिदि भाया मा होनखो बिदि भाया देखा दो प्लिज खुलुमबायलै देखा दो अमिता मा होनखो एन सना गुड नाइट नै एन नै गुड नाइटनो बुना दंलै उन्दुब्रेदों आं दिनै बेखायनो एसे बोरैबा मोन्दोंमोन आरोना मोखां दिन्थिनो फेस दिन्थिनो जोंना एना मा होनखो अमितनो नोंखौ बुंदों आं सावख्ला नोंबा अबेनिमोन अजय दे मेनायजिजों फैब्रा अजय एना मा होनखो दे देखाय दे दिन्थिबाय जोंना बिदिबाया मा होनखो एन आब' मानिनो हनै बिदिबाया बुंहरदों अमिता मोनखो मा खालामदों एन सनार मा खालामदों नै एन दे खोन्थाहरदों अमिता सोंहरदों नै जोंना एना मानखो दं अमिता मानखो एन सना अर भाई जों माला फैगोन नों आइयै गैलालै दा लोगोफोर सोर दङ अननानै प्लिज कमेन्ट खालाम कमेन्ट जोंना बिदि बे होनना मोसाबायसोलै माथो मोसाना अरबायसो होनना बुंहरबाय जोंना अमिता मोनखो हाबायाव आंखौ लिंहरगोन ना लिंहरा एन सना हाबायाव लिंहरगोन ना लिंहरा एन दे खोन्थाहरदो नै अमिता सोंहरदों एना मानखो गाबोन थांगोन अमितनो गाबोन फैगोननोलै अमित गाबोन जोंना बिदि बाया मानखो मानिल' जाखो आब' एन मानिल'नो मबाइला दे खोन्थाहरदों नै बिदि बाया सोंहरदों जोंना जोंना मनिसाबो फैबाय दै लाइक डान थेंक इउ मनिसाबो आंनि एलबियाव फैनायनि थाखायबो आरो लाइक होनायनि थाखायबो गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नोंनिसिम जोंना एना मा होनखो एन्जर सिखा मोनामदों खोमालै एन्जर सिखाया मा बुंबावनो खाथियावनो थैना दंना बिदिबाय मोननियाव जोंना बिदिबाया मोनगोन फ्रेन्ड खालामनो बिदिबाया लेंहरदों नै जायफ्रा बिदिबायजों लोगो गैया दे अननानै लोगो जालायबानो जाबाय एना मा होनखो हराव बार अखा फैना लाइन थार जदों आयै लाइन थार जना थाबाय होमबा जोंना अमिता मोनखो अर बायखौ
मोनामदों एन सना एन्जर सिखाव आयो बिदिसो होमबा जोंना मनिसा मा होनगोन मनिसा आब'आ आं थांथ'बाय दे आं ओंखाम जानि अ दे जेबो नङा दे जाना लाबानो जाबाय दे आब' मनिसा ओंखाम जायाखैबा दे जोंना अजया मा होनगोन माथो हिनजाव थाखानाय बायदिसो नुदों माथो दंलै दंनायालाय 101ता दङ हिनजावालाय माथो बुंबावनो अजय बिदिबाया मा होनखो निउ फ्रेन्ड काम 5K प्लिज 5K जोंसो नैलै बिदिबाया गोदान लेंहरदों 5K जों दे जायफ्रा लोगो गैया लोगो जालायबानो जाबाय बिदिबायजों 5K आइडि दंनो जोंना नै बिदिबायनाव जोंना एना मा होनखो अमितनो बिदिबाया मा होनखो अ नोंसिनिथिंसो थांबाय नामा एन आब' औ थांबाय खोमालै एन मोननिथिं जोंना एना मा होनखो आंनो जानो थोआ नोंसोरखौ बोरै लिंहरनो गाव हारसिं जानोनो थोआनो बोरै लिंहरनोनो ओमफ्राय दा मा होनखो गेसाव मोनामदों गय जोंना एना मा होनखो बिदि सना दासो सान्दुं दुंदों दासो सान्दुं दुंदोंनो बिदिबा नै जोंना एनिथिं अजया मिनिबाय दै दे अजय नोंथ' सापर्ट आइडिजों फैदों दै अननानै देलाय आंनि चेनेलखौ सापर्ट खालामना होब्रा प्लिज एन मा ओंख्रि जानाय दे खोन्थाहरदो अननानै प्लिज एन दारलिं खोन्थाहरदो दे एन दारलिं मा ओंख्रि जानायमोन आवमा सोबजानायसो फाग्लाया ओइ फाग्लि बिदि जायो नामा सोरबा गावनि दार्लिंखौनो बिदि बुङो एन जोंना मैदामोनखौ अरबाय सुबिदा फिसा ओइ फाग्ला मा जानला माला बुंखो बिदि नङा अमित बिदि नङा जोंना बिदिबाया मा होनखो मैया जोंनिथिं फैनो नागिरदोंमोन फैयासै आबौ मैया फैनो नागिरदोंमोन आरोना बारा फैयासै ओमफ्राय अखा एसे फैदों एना मा होनखो नंगौ नामा भिडिअ खिनो रिम्पिदा मा होनखो जेदि भाई डान कर दिया जेदि थांबाय नामा दे थाङैबा अननानै प्लिज कमेन्ट खालाम नोंखौ रिम्पिट आब'आ लोगो खालामबायनो दा नोंबो हरफिनबानो जाबाय रिटार्न खालामफिनबानो जाबाय जेदि जोंना बिदिबाय मोनखो आइ एम गयिं टु पाकिस्तान हिन्जाव सिखाव सालथे बाय होद फाग्ला मा पाकिस्तान थांलाबायनो दानो थांनो मोना बिदिबाय जोंना बिदिबाया मा होनखो आब'नो जोंना हेलौ एन सिस एन नै जोंना नोंखौ खबर लादों नै जोंना आब' द्रिमा मनिसाया ओंखाम जायाखैनो ओंखाम जानो थांबाय खोमालै आब' द्रिम जोंना नै द्रिम आब'आ बुंदों दा थां बिदिनो थांनो नाङानो बिदि एना मा होनखो हाय द्रिम्पिट दिदि मोजांनो जोंना अमिता मा होनखो आइ लाभ इउ टु अल सालथे सैमा सिखाव सोरबा सैमा सिखाव जालायखो जोंना द्रिम दिदिया मा होनखो आब'आ अनो दे लोगोफोर सोर सोर दङ दे अननानै प्लिज कमेन्ट खालाम हाय आदा मा खबरनो मोजां खबरा नोंनालाय बोरै माबा मा होनखो हाय आदा मा खबराथ' मोजां आदा आंनो हिनजाव नायदो आयौ सोर फैलायखो बेलाय सोरबा आदा आंनो हिनजाव नांगौ फैलायबाय दै नै जोंना हाबाब चेनेलनि नामा बिदि थायो जोंना द्रिम दिदि क्या बोला द्रिम दिदिया जोंना आदा आंनो हिनजाव नांगौआ मा होनखो लाइक दान आदा थेंक इउ लाइक दान खालामनायनि थाखाय जोंना प्रिया फैबाय दै प्रियाबो फैबाय गावनो सैमा खावदों बे दुस्थ'आ आया दा खावाखैलै मा
सोरखौ बुंखो उमिदा खावदोंना आब' प्रिया जोंना उमिदामोनखौ र' दसे दानो फैफिनगोन आं एन्जर सिखाव ओइ बहा थांनो नागिरलायखो दिनै आंखौ बिराद जावबायलै मानसिफोरा एना मा होनखो सैमा जाग्रा नुखायो हैद सैमा जायालै आङो मा जावहरो आदा आंनो हिनजाव नांगौलाय मा होनखो एन आब' मा खबर एन नै जोंना आदा हिनजाव नांगौ नोंखौ खबर लादों नै जोंना ड्रिमपिट आब'आ मा होनखो सैमा दा जा औलै बिसोर मा बुङोथाय आब' ड्रिम आं जायानो आंखौसो जावहरबाय थाबाय नायलाय आदा आंनि हिनजाव नांगौमोनखो आब' प्रिया गुड मर्निंनो सैमा सिखाव एन्जर आयौ सोरखो होनखोलै मा ओंख्रि जावबाय थाखो आंखौलाय दिनैलाय एना मा होनखो मोजां आदा आंनो हिनजाव नायदोनो जोंना ड्रिमाबो नो दे लोगोफोर सोर सोर लोगो गैलिया लोगो जालायबानो जाबाय दे बयबो जायफ्रा गोदान दङ दे लोगो जालाय जोंना अजय खान्दुलनोलै अजय खान्दुल एन्जर बायदि नुदों है फेस देखायलायलै आं बेबायदिबा ड्रिमाबोमोनखो एन्जरनो एन्जर प्रियामोनखो आदा आंनो गुड नाइट आगैनो जोंना आदा आंनो हिनजाव नांगौ मा होनखो अमित आदा गुड मर्निंनो जोंना अमिता मा होनखो मालायथिं सिख्लाफोर फैदों एसे एदावनो आं नाम्बार बिनो आं मोजां फैसोदों लामाथिं ना अबेथिंब्रा अमित खोन्था दे मा मालायथिं बेलाय जोंना प्रिया मा होनखो जाबाय नामा आगै दस्थ' जाबायलै जानायालाय आब' प्रिया जोंना मा होनखो आदा आंनो हिनजाव नांगौलाय अरबाय प्लिज फेस देखा द हैद फेस दिन्थिनो हायालै आंखौ बिराद जावबाय थाबाय मानसिफोरा फेस दिन्थिला आङो मानो होनबा दिनै उन्दुनाया एसे उन्दुब्रेदोंना बिनि थाखायनो जावबाय थाबाय मोखांखौ बुनाय नुदोंना एसे अमितामोनखौ गुफुर फैसोदो आयै नंगौ नामा अमित आंनोबो सासे नायना दोन दे अमित साल दे आंनोबो जोंना मा होनखो बहा अमितनो अबेयावनो अमित खोन्थाहरदो अजया मा होनखो दासो मोजां नुदों नंगौ नामा अमिता मा होनखो लामाथिं लामाथिंजायनो आंनोबो सासे दे अमित जोंना डिम्पिट आब'आ मा होनखो गरम कितना है गरम तो बहुत दे रहा है दीदी क्या बोलो फेस होनना बुंहरबायलै जोंना आब' ड्रिमा जोंना आदा आंनो हिनजाव नांगौ मा होनखो आं नोंनि एलबियाव सासे फसायबाय ओइ सोरखौबा फसायखो दे खोन्थाहरदो दे आदा आंनो हिनजाव नांगौ दे डाइरेक्ट बुंना होखानोसै आङो जोंना आब' ड्रिमा मा होनखो मासे जागा ड्रिमाबो मा होनखो मेन आइडि में आया बोला ड्रिम आब'आ अमिता मोनखो आयै लाखिस्रानोसो गोसो जाबाय आं आयै दे लाखिबानो जाबाय आंनिबो सासे लाखिना दोनलै अमित दे जोंना प्रिया मा होनखो अमित लाखिदो सासे माइ गायग्रा फंबाय माइ गायग्रा लाखिनांगौ ना अमित नै दे लाखिदो जोंना ड्रिमाबा मोनखो शायद टार्जन बना है आज भी हाँ दीदी हाँ बहुत गर्मी है ना क्या बोलूं ड्रिम पे दीदी ने क्या बोला टार्जन अमिता मानखो र' दसे थाथ' ओल्ड फ्रेंड नाम्बारखौ बिनो आं दे बिना लाखि दे अमित जोंना आदा आंनो हिनजाव नांगौ मा होनखो प्लिज कमेन्ट गाइस दे कमेन्ट खालामनांगौनो नै आदा हिनजाव नांगौ बुंहरदो नै खुलुमबाय गाबबाय मानो कमेन्ट खालामाखै दे लोगोफोर जोंना अमिता मा होनखो प्रियाखौ फसायबायनो आंनो हिनजाव नांगौआ नंगौ नामा जोंना चन्दन गेमिं फैदोंलै हेलौ ब्र' नै हेलौ ब्र'
जोंना एन मुसाहारिया मा होनखो लोंना बुजोब्बाय फाग्लाया है मा बुङोलै एन जोंना द्रिम माबा मोनखो दे आंनि ब्लु बोखारद अके आब' द्रिम दे ब्लु बोखारबाय दे आब' द्रिम जोंना प्रियाया मा होनखो अमित आंहा हाबा जानायसो जाम्बा हाबा जानायसोनो अमित प्रिया मा बुंबाय थायो अभी पूजा करेंगी ने ओ अब फिर अभी पूजा करेगा ना ठीक है कोई बात नहीं है कर लो पूजा कर लो प्लीज गम्बर गम्बर सालथे फैबाय दे गम्बर सालथे फैबायनो बोरो लामायालाय हिन्जाव नागिरनो हगार लामाया होनना मिनिबायलै हिन्जाव नागिरनो फैबाय नै गम्बर सालथेया जोंना लेंगुवेज मेकारफ्राव फैबाय दे लेंगुवेज मेकारफ्राव लागावबाय 1K जाबाय आंना लोगोफोरनि अननाय आरो हेफाजाब होनायाव थेंक इउ अल नो नै 1K जाबायनो जोंना नै लेंगुवेज मेकार ब्रादारना 1K जाबायनो दे माबा होदो पार्टि होदो दे लेंगुवेज मेकार ब्रादार 1K जानायनि गामियाव फैदो दे पार्टि होफैदो केक खादो जोंना मा होनखो आदा आंनो हिनजाव आब' द्रिम गुड मर्निं आब' द्रिम गुड मर्निंनो आदा आंनो हिनजाव नांगौआ बुंदों ड्रिम पिटआ मा होनखो थेंक इउ स' माच वेलकाम डेडि ओमफ्राय मा होनखो बिदिखौ लायो फाग्ला आंनो हिनजाव नांगौ ओइ बिदिखौ लायो नामा नोङो ओइ बिदि माबा हिनजाव नांगौ नै नोंखौ बुंहरबाय जोंना मा होनखो ड्रिमा अमित फ्री मिलते है फिर मिलते है ठीक है दीदी मा होनखो प्रियाया गम्बर सिं होनना मिनिबाय दै नै मेगन मोदै गलायनाय ड्रिम आब'आ मा होनखो गम्बर भाई गुड मर्निं नो गम्बर गुड मर्निं नो नै जोंना आब' द्रिमा नोंखौ खबर लादों जोंना मा होनखो गम्बारा मिनिबाय दै जोंना ड्रिम आब'आ मा होनखो 1K जाबाय कंग्रेचुलेसन भाई आंना जायाखै दे जोंना आब' द्रिम आंना जायाखै 1K जायाखै जोंना सासे बै लोगोनासो जादों ना नोंनाबो जाबाय आब' द्रिम खोन्थाहरलाय जोंना आदा आंनो हिनजाव नांगौ मोनखो गोमबोर दा आंनो हिनजाव नायदो गोमबोर आदा आंनो हिनजाव नायदोनो गोमबोर हिनजाव नायना होनांगौनो जोंना नै जोंना ड्रिम आब'आ मोनखो पार्टि वाला भिडिअ दे आंना जायाखैलै आब' ड्रिम बै सासे लोगोनासो जादों जोंना एना मा होनखो बाय बायनो गोमबारा मा होनखो मेंग्लिजोब्बाय आं नागिरै सालथे मेंग्लिजोब्बायनो दै जोंना निजोम फैबाय दे निजोम बस फैबाय खुलुमबाय ब्र'नो थेंक इउ निजोम आंनि एलबाम नुजाफैनायनि थाखाय निजोम बस लाइक डान थेंक इउ लाइक डान खालामनायनि थाखाय आरो आंनि एलबायाव फैनायनि थाखायबो निजोम बस जोंना एना मा होनखो नै नों आदा मुगा गोरान माने गोमबारा मा होनखो आंनो मोनाखै नागिरै मेंग्लिजोब्बाय आंहा आं एसे स्पिड फरायनोसै दै अमिता मा होनखो प्रिया मा खालामदों ड्रिमया मा होनखो दे बाय अके ड्रिम दे बाय आदा आंनि हिनजाव मा होनखो आं मानो मेंखो आदा गोमबोर मानो मेंखो होननानै जोंना सानदों प्रिया मा होनखो एन मुसाहारि गुमा गोरान जोंना गोमबारा मा होनखो फाग्ला होन आंनो मोनाखै सालथे आयु जोंना ड्रिमयाबो मा होनखो नो प्रिया मा होनखो अमित आं आं जिरायबाय दं ओरैनो जोंना एना मा होनखो प्रिया सना गुमासो नुखायो जोंना निजोमा मोनखो बोरो थांखुवा हरलाय खलबसे सोलाबनो डाउनाव दै नै डाउनाव जोंना मा होनखो ड्रिमाबा राजुनि वाट कमप्लिट जाबाय वाच कमप्लिट जाबाय आरो ना राजुहा आदा आंनो हिनजाव नांगौ मोनगोन निजोम आदा हिनजाव नांगौलै निजोम नै हिनजाव नांगौनोलै जोंना आदा आंनो हिनजाव नांगौनो नागिरना होलाय अननानै बेस्रा गाबगासिनो दङ जोंना प्रिया मा होनखो एन मुसाहारि नंगौ ना आगैनो जोंना गोमबारा मा होनखो ओइ सालथे अबे गुदुङाव दं नों खुसिंग्रा अबे गुदुङाव माने जायगाखौ दिन्थिनोसैलाय नैलै नैबे गुदुङाव हाबना दङ आङो गोमबोर जोंना मा होनखो आब' द्रिमा
खानायनि कालारा आब' मा बुंनो आब' द्रिम जोंना एना मा होनगोन एन मुसाहारि होननानै मिनिना खुगा हमथेलायबाय दे मिनिना थानायनि एना गोमोना मिनिबाय जोंना निजे मा होनगोन कार्बि आंलंआव फै जिएफ नांगौबा ओइ कार्बि आंलंआव थांनांगौनोलै आदा आंनो हिनजाव नांगौ जिएफ नांगौबा गोमबोरा मा होनगोन द्रिम हेल' दिदि गुड मर्निं नो द्रिम दिदि नै नोंखौ खबर लादों नै जोंना गोमबोरा दासो नों दहायनो खबर लादोंमोन गोमबोरखौ आब' द्रिमा गोमबोरा दासो खबर लादों नैलाय आदा आंनो हिनजाव नांगौ अ नंगौ नामा आदा गोमबोर अनदोब्रा गोमबोर आदानो जोंना निजोम बसआ मा होनखो बस नोंना खुगाया गोदो सोरजोंबा खावसे जाजादोंमोन नामा खायलेंलै मोनथियालै मा बुंबावनो सोरबा जादोंमोनदांलै जोंना द्रिमाबो मानखो गुड मर्निं भाई गोमबोरनो ट्रिम्पिटाबो मानखो दे आं भागिदों माने आं भागिदों अ जोंना मा होनखो आदा आंनो हिनजाव नांगौआ र' निजोम आदा माला थांनांगौ बुं माला थांनांगौनो निजोम नै जोंना सोंहरदों जोंना बिबि दैमारि फैबाय दे मिनिहरबाय बिबि दैमारिया गोमबोरा मा होनखो आदा नागिरहैनोसै सानैजों नागिरहैनोसै होनना गाबना मिनिहरबायलै जोंना एस आइ फेमिलि फैबाय दे एस आइ फेमिलि बबाव दं रासोल बबाव दं माने गामियावनो दङ दालां सिङाव जिरायना दङ एसे बार जादोलै बोथोरा बिराद गरम होदों नालाय एस आइ फेमिलि जोंना निजोमा मा होनखो फाग्ला हाथाया बालाजों हुना गोजों खालाम नङाबा खुदुम जानाय नङा हैद बिदि नङा आं खुदुमनायखौ नांला जोंना गोमबोरा माखो टर्चबो लाखाबाय नोलै जोंना गोमबोर सालथेया निजेमा मा होनखो फै दिनैनो हायोबा ओइ दिनैनो लिंहरबायलै बिदि माबा आदा आंनो हिनजाव नांगौ नोंखौ दिनैनो थांनांगौनो जोंना बिबि दैमारिया मा होनखो खामानि मावनायानो नायबावदोंसो आं अ नंगौ नामा बिबि दैमारि दे लाइक होदो दे अननानै बिबि दैमारि जोंना मनिका फैबाय दे मनिका पाटिर फैबाय हाय हेल' मनिका फात खालि ना मनिका जोंना प्रिया फैबाय र' दुस्थ' फंबाय थाथ' ओंखाम जानोसै होमबा आब' प्रिया जोंना मनिकाया मा মনিকা কি কৈছে লাইক ডান থেংক ইউ মনিকা লাইক ডান কৰাৰ কাৰণে আৰু মোৰ এলবিএত অহাৰ কাৰণে থেংক ইউ आदा आंनो हिनजाव नांगौ मा होनगोन निजोम आदा मायाव ब्लगआव नुनाया बेखौ बानायना हो दे निजोम आदा अ ब्लगआव नुनायखौ बानायना होनांगौनो जोंना लिंगुइस्ट मेकारा मा होनखो अ माबा लिंगुइस्ट मेकारा मा होनखो आंनाल' जालांदों कमेन्टआनो मोनाखै गाहाम ओइ ब्रादार नोंना कमेन्ट्सआव जायाखैमोन दे लिंगुइस्ट मेकार नै दासो कमेन्ट्सआव जाफैदों कमेन्ट हरदोंमोनबा गाज्रि मोना दासो कमेन्ट्सआव जाफैदों जायना कमेन्ट्सआव जादों बिनिखौ फरायगासिनो दं आरो ना जोंना एस आइ फेमिलिया मा होनखो हिटथ' जायगाया नंगौ नामा एस आइ ब्रादार जोंना निजिमा मा होनखो थोस फाग्ला नुजोबसैसो माखौरा निजोम जोंना नै মনিকাই মাতিছে নিউ ফ্ৰেণ্ড 7 ID যোনে নতুন আছে মনিকাৰ লগত ফ্ৰেণ্ড হোৱাচোন মনিকাই পাক্কা ৰিটাৰ্ণ দি দে गोमबोरा मा होनखो थांगासिनो दं मोनफैनोसै नै हाहानो मनिकाया मा होनखो बहुद भात खुवानाय आरोना जोंना मा होनखो बिबि दैमारिया सोर दं दाला सोर दं दोंलाय आं दों ओइ दोंलै नै नोंनो नायना लादो बिबि दसे मिथिखाबाय
अन्नानै फैनाय गासै नोंथांमोनखौ अन्नानै आंनिखौबो सापर्ट लोगोफोर आंबो बेग हरगोन नै नाला नुबाय बिबि ओइ যোনে যোনে ফ্ৰেণ্ড নাই বসুমতাৰীৰ লগত ফ্ৰেণ্ড হৈ লোৱাচোন নতুন মানে কিয় চাপোৰ্ট কৰি দিব আৰু না চবকে চাপোৰ্ট কৰিবৰ কাৰণে কৈ আছে বসুমতাৰীয়ে মনিকা কি কৈছে নিউ 7 যোনে যোনে ফ্ৰেণ্ড নাই মনিকাৰ লগত ফ্ৰেণ্ড হৈ লোৱাচোন 7 আইডিছে মাতি আছে মনিকা বাইদেৱে তাৰপিছত কি ক'ল মনিকায়ে তুমি ভাত খালা নে ভাই খালো মনিকা দিদি খালো মই আৰু তুমি খালে নে নাই মনিকা দিদি प्रदीप दीदी आ गया रे और हेलो प्रदीप दीदी आदा आंनो होनजावनांगौ मा होनखो आदा आंनो होनजावनायनो थोद बाजैबाबो जायो आदा बाजैबाबो जायो एना मा होनखो केमेरा खेबबालाय मेगन थाइसेयो जोंना निजोमा होनखो गथ'आ दुस्थ'मार नै दा फै मा होनखो नै दा फैलै नों कार्बि आंलंआव लेंहरदोलै नै मानो इसे दुस्थ' प्रदीप दीदी ने क्या बोला কেনে আছে ভালো আছে না মইতো ভালে আৰু তুমি কেনেকুৱা কৈ দিয়াচোন প্ৰদীপ দিদি লিংগুৱেজ মেকাৰ मा होनखो आं गैला मानो गैला जाखो लिंगुइस्ट मेकार ब्रादार जोंना आदा आंनो होनजावनांगौ मा होनखो निजोम आदा आइ एम गयिं टु कार्बि आंलं थांगासिनो दंनो दै नै जोंना आदा आंनो होनजावनांगौआ निजोमा मा होनखो दे सोरबा गोदान दंबा सापर्ट होदो नै जोंना निजोमा लेंहरदों निजोमे माতি আছে না মাতি আছে আৰু যোনে নতুন আছে নিজম লগত ফ্ৰেণ্ড হৈ লোৱাচোন মনিকা কি কৈছে প্ৰদীপ দিদি হাঁহিছে দেই প্ৰদীপ দিদি কয়খিনি মনিকায়ে निजोमा मा होनगोन न' फैनाङा थांनाङानो जोंना एना मा होनखो गामिनि फाग्ला गोजासो साफा तेजपुरनि फाग्लाफोरा बेहायनो जमा नंगौ नामा जोंना मा होनखो आदा आंनो होनजावनांगौ आधा रास्ता पालू निजम ब्रादार बोले आधा रास्ता पाएसे बोले आधा जी नहीं इनको लेंहरदों नहीं आधा जी तुमक माती आसे या मनिका बायदेवे जा फ्रेंड हुआ नहीं जुदी फ्रेंड होइल मनिकाও माती आसे जोने फ्रेंड নাই फ्रेंड होइल आसुन मनिका লগত प्रतिभा मान का प्रदीप दीदी কি কইছে মনিকা বা কইখিনি হাইছে দেই কেন ভালো আছে না आदा आंनो होनजावनांगौ माथो आं नंगौ नामा आब' सना मावजि नंगौ नामा नो जोंना मा होनखो एना इसोरलै दासो लाइन फैबाय ना मिनिना मोसालायबावबायलै लाइन फैबायनो दार्लिंआ जोंना दे दार्लिं गोसोफोरखौ एसे गोजोन होनानै लादो जोंना मनिका কি কৈছে ভালে আছো प्रदीप ভালে আছে বলে এনা মানखो आदा आंनो होनजाव दा जोने मोर एबिट आइसे दे कमेंट কৰি দিয়া प्लिज कमेंट अमित गल नाকি अमित जोंना मा होनखो बिफोर बस फैबाय दे हेलो हलि मलि गाइस नोलै जोंना बिफोरा फैबाय मा खबर बसनो खबरा मोजाङानो बिफोर बस नोंनालाय बोरै दे अननानै खोन्था हरदो जोंना आदा आंनो होनजावनाय नायदो मा होनखो प्रदीप आदा आंनो होनजावनाय नांगौलै होनजावनांगौनोलै नै आदा आंनो होनजावनांगौनो दे अननानै प्लिज खोन्था हरदो जाकासलै बस नंगौ नामा बिफोर बस
दे लोगोफोर सोर सोर दङ दे अननानै प्लिज कमेन्ट खालाम कमेन्ट जोंना बिफोर बसआ लाइक दान होनायनि थाखाय थेंक इउ दे बिफोर बस आं मोनसे माबाखौ अमितखौ नागिरना लानोसै दै अमितआ खारबाय खोमालै जोंना आदा हिनजाव नांगौ मा होनखो आदा आंनो हिनजाव नांगौआ आदा डाटा बिफोर आदा थांलायनि हिनजाव नायदो थंलानि हिनजाव नायदोब्रा आदा ओइ थंलानि हिनजाव नायना होनांगौनोलै नै आदा आंनो हिनजाव नांगौनो सोरमोनथाय बियो आं मोनथियासै दे बेखौ दहायनिफ्रायनो माबा हिनजाव बिलागासिनो दङ बियो बिफोर बसआ मा होनखो आं बिजि बस अ नंगौ नामा डिउटियाव दं नामा बिफोर बस जोंना एनआ मा होनखो बाय बाय अल्ड फ्रेन्ड एन लाइक होआखैबा लाइक होदो बिफोर बसआ रिनो मनिका बायदेव अन प्रदीप दिदी आदा आंनो नोंखौनो आंखौनो लादो हाय बालनिहै आदा हिनजाव नांगौ जोंना प्रदीप दिदिखौनो लानांगौनो लादो मनिका बायदेव अन मनिका बायदेव अन दे सोर आंनि एलबिआव दं दे अननानै प्लिज कमेन्ट खालाम जोंना प्रदीप दिदिया मा होनखो एन सना थांनोसै नो एन सना थांसै नामानो जोंना प्रदीप दिदिया खबर लादों मनिका बायदेव अन बिफोर बस मा होनखो आंनो मोनाखै हिनजाव मोनाखैनोलै जोंना बिफोर बसआनो मनिका बायदेव अन आदा आंनो हिनजाव नांगौ मा होनखो र' आदा प्रदीप माला लायनांगौ आदा माला लायनांगौनो प्रदीप दिदी नै जोंना सोंहरदों नोंखौ बिदिबा माबाया बिफोर बसआ जोंना बिबिया थांबाय खोमालै बिबि दैमारि मनिका बायदेव अन बिदिबाया थांबाय नामाब्रा दै फैदोंमोनलै मनिका बायदेव अन प्रदीप जिउ लाइन फैबाय खामानि मावनि लाइन फैबायनो जोंना मनिका बायदेव अन बिदि भाइनि ब्लु लाखिनांगौलै आङो बिदि भाइ दै फैदोंमोनलै ब्लु होदोंमोन आं बिदि भाइनो बावगारगोन नङाबा मनिका बायदेव अन दे सोर लोगोफोर आंनि एलबिआव दङ दे मानसिफ्राथ' दङ दे अननानै प्लिज कमेन्ट खालाम माथो रावबानो कमेन्ट खालामदिया दे लोगोफोर थब्रा साइसखौनो देखायलायनोसै आरो ना बुनाय मोखांखौ लाना उन्दुब्रेना लादोंमोनलै दिनै मनिका बायदेव अन प्रदीपा मोनखो दे एन सना मावना लागोरनो प्रदीप दिदिया लोगोफोर सोर दङ दे अननानै प्लिज कमेन्ट थांबाय नामा जोंना निजोम बस जोंना एन मोसाहारिया मा होनखो एनआ अके बाय पिस सनानो मा एसे गोसा जादों निया मेगना लोंग्रा आदा आंनो हिनजाव नांगौ प्रदीप आदा प्लिज नायना होनांगौनोलै प्रदीप दिदी जोंना नै नोंखौ खबर लादों आदा आंनो हिनजाव नांगौनोलै सोरमोनथाय बियो हमनो हायासै दे आङो दे आंजों सापर्ट गैयाबा सापर्ट खालामना होदोलै आदा आंनो हिनजाव नांगौ आदा आंनो हिनजाव नायदो दे अननानै प्लिज सापर्ट खालामना होदो प्लिज कमेन्ट होननानै गाबना खुलुम हरलायबायलै जोंना नै आदा आंनो हिनजाव नांगौ माथो रावबोआनो कमेन्ट खालामथारा दे लोगोफोर सोर दङ दे अननानै प्लिज कमेन्ट खालाम सोरलै दिदी आदाया मोनथियालै बे सापर्ट आइडिजोंसो फैदों आं हमनो हायाखै बेखौ आदा आंनो हिनजाव नायदोआ मा होनखो आं अल फ्रेन्ड खासो आदा नंगौ नामा सापर्ट आइडिजों फैदोलै हमनो हायाखै आंबो माने सोरनावबा सापर्ट आइडिजों थाङो नालाय नै बिनि थाखायनो आंनावबो सापर्ट आइडिजों फैदों दे लोगोफोर सोर दं दे अननानै प्लिज कमेन्ट खालाम मानसिफोराथ' दङ रावबो कमेन्टबो खालामलाया जोंना मनिका बायदेवा थांबायसो खोमा
लिंहरदोंमोन सेबायनाय दिजों सोर सोर लोगो गैया रावबोआनो लोगो जायासै नालाय थांबायसो खोमा दुखु मोनना जोंना मनिका बायदिवा दे लोगोफोर सोर सोर दं दे अननानै प्लिज कमेन्ट खालाम कमेन्ट जोंना नै आदा आंनो हिनजाव नांगौबा प्लिज कमेन्ट होनना गाबना खुलुमलायबायलै गाबलाय लांबाय बेसारा दे अननानै प्लिज कमेन्ट खालाम माथो रावबानो कमेन्ट खालामथारा जोंना आदा आंनो हिनजाव नांगौ बिदिब्ला आं थांसै ओंखारबाय थांथ'नाङा दे आदा आंनो हिनजाव नांगौ दे आंबो बारा गोबाव थाला 13 मिनिट थाबावगोन आङो 1 घन्टा फुरा खालामसै आरोना जोंना अमितामानखौ अरबाय मा कमेन्ट फराया कमेन्ट स' जाफैयाखै खोमालै अमित नोंना नै दासो कमेन्ट फैदों र'दै नोंनो ब्लु होना फिनदों दे ब्लु होफिनबाय आं नोंनो अमित देलाय कमेन्ट खालामलाय देलाय कमेन्ट स' जाफैयाखै सोरनाबा माथो रावबोआनो गैला सानैल'सै दे कमेन्ट खालाम दे लोगोफोर बारा दासो मोजां नांदोंलै बायदेमग्लाय सिदेमग्लाय दे लोगोफोर सोर सोर दङ होननानै प्लिज कमेन्ट खालाम कमेन्ट जोंना मा होनखो आदा आंनो हिनजाव नांगौ हिनजाव नायदो अमित आदा बोरिखुन्दनि हिनजाव नायदो आदा अमित नै आदा आंनो हिनजाव नांगौनो बोरिखुन्दनि हिनजाव नांगौलै नायना होदो दे सासे जोंना अमिता मा होनखो आं जोबोद गोजोननाय मोनदोंलै अरबाय मा जाबावगोन मा जाहोबावगोन नोंनो मानिरा दे खोन्थालाय अमित साले मानि गोजोननाय मोनखो दे अननानै नाम्बार मोनबाय नामा अमित साले जोंना BS बड' एस फैबाय दै बयबो थुना हो सारमोन लोगो खालामदो नै जोंना बे बि बसजों सोर लोगो गैया दिनै लोगो जालायलाय अननानै प्लिज जोंना निजोम बसारमानखौ बस नै निजोमा आदा आंनो हिनजाव नांगौ हिनजाव नायदो मा होनखो अमित आदा प्लिज रिप्लायनो जोंना निजोमा मा होनखो बड' एस लोगो खालामदो औ दे लोगो गैयाबा दे बड' एस दे लोगो जालायलाय नैबे हिनजाव लानाय दे बोराय रायनो बिराद दुगा लेक्सार होयो ओमफ्राय फाग्लासो बियो बेवाइखौ जनो नामायबावदो बेवाइया हौवा गारना फैबायनो बेखौनो जनो नामायदो बियो नै दै मानसिया नै जोंना मा होनखो निजोमा आजिखालि सिख्लाफोरा मा एसे थगायसुलि जाजोबखोलै बस नंगौलै बिराद थगायग्रा जामारबायलै बस निजोम बस दानि सिख्लाफोरखौ फोथायनो हाया रावखौबो बड'एस देलाय लोगो गैयाबा लोगो जालायनो जोंना निजोमजों थांबाय नामा बड'एस जोंना मा होनखो अमिता औ मोनबायथ' मा मोजां गुफुर गावदां जारौ आयै अरबाय मासे खाफाल मोजां आंनालाय ओइ बारा रंजानाङा दे अमित साले बांद्राय रंजाब्ला गाब्र'नोबो हागौ बोरैबा गरायफ्रावनाय खर'आ जोंना आदा आंनो हिनजाव नांगौ मा होनखो अ बिदिसो नामा निजोम आदानो जोंना दिपालि बर' फैबाय दे दिपालियाबो फैबाय हायनो मा खबर आंना खबरा मोजां आब' दिपालि जोंना आब' दिपालिया मा होनखो मा ओंख्रि जाखो अ ओंख्रिया मैया मोनानि माबासो जादोंमोन आङो बयलार आलुसोमोन आब' दिपालि
जोंना निजोमा मा होनखो आंखौथ' थगायबा भाइरेलसो खा बस औ नंगौ नामा बस जोंना बर' एसा मा होनो मजा मा जायगायाव दं सारमोन आं दालाङाव दंलै गामिनि दालां सिङाव नै जोंना निजोमा नोंखौ लोगो जानो थाखाय लेंहरदोंमोनलै बड' एस देलाय लोगो जालायलाय ब्लु नांगौबाथाय खोन्था आं ब्लु हरगोन दे जोंना उमिदा मा होनखो आंनो हिनजाव नांगौ मा खालामदों ओइ मा खालामदों आंनो हिनजाव नांगौ नै नोंखौ सोंहरदों जोंना प्रदिप दिदिया लाइक दान दिदिनो दासो लाइक होबायलै जोंना प्रदिप दिदिया दहाय होबावाखैमोन जोंना आदा आंनो हिनजाव नांगौ मा आं अर बायनि एलबि नायदों आदा हिनजाव नायदों होद थान्दा गुन्दा बिदि बुंना दा लोगोफोर कमेन्ट खालाम दे कमेन्ट आरो जायफ्रा आंनि एलबिआव दङ लाइक होआखै दे अननानै प्लिज लाइक होबानो जाबाय मोनसे बयबो जोंना निजोम बसा मा होनखो जिं सिकि बेले नों आंनि बेले आयै होबायलै जोंना अ जागोन कमेन्ट हरगोन कमेन्टआव होगोन निजोम नै नोंखौ बुंदों आरो ना लोगो जागोन होननानै बड' एसआ कमेन्टआव लोगो जागोननो दे लोगो जालायबानो जाबाय ब्लु नांगौबा बुंहर दै ब्लु नांगौबा आं होगोन जोंना उमिदा मा होनखो आंनो ब्लु नाङालै अर भाइ आंनो वाइट रेड ग्रिन नांगौ अर भाइ अ नंगौ नामा जोंना निजोमा ब्लु निजोम बसआ दे ब्लु होबाय दे निजोम बस कमेन्ट खालामलाय मोनसे चेक खालामनि ब्लु जादोंना जायाखै मा सिसा दाखालि ना दोहैयो ए फिसासोमोन दा अके नो जोंना निजोमा मालायनो दिनलाय मानि आलासि फैदों नालै थां वादार फैदोलै हाबानि नाफोर वादार फैदों बियो दा लोगोफोर सोर सोर दङ दे अननानै प्लिज कमेन्ट खालाम कमेन्ट सोर फिनो हायोमोन दा लाब्बा खथ' मोजां फिनो हायो थैयालै नों दिउरि हाग्राफोरल' होबाय थाब्रा जोबना दोननांगौलै जाम्बा माबाखौबो नुनाय आङो बै भिडिअ नायनाय आरोना रन्जनदों आंदो बै मा होनो माबाखौ स्लेस बना बेखौबो जाबावो जोबना दोननांगौब्रा नों माबा बानायनानै जोंना उमिदा मा होनखो आंनि नाम्बार नामायनाय पार्टि होगोन आं भैरबकुन्दआव फै जागोनबा अर भाइ गाबोन रलाय सम मोनबा थांगोन दे उमिद जों नोंसिनिथिं थांनो नामायखादों टाइम मोनबा थांगोन जोंना निजोमा मा होनखो बड' एस सापर्ट खालामबायनो बड' एस देलाय अननानै कमेन्ट खालामलाय नै जोंना नोंखौ सापर्ट खालामबायनो निजोमा नोंबो सापर्ट खालामफिनबानो जाबाय ना सापर्ट खालामनोसो थांखोथाय बड' एसआ हरफिनगोन बेयो बड' एसआ हरफिनो जोंना आदा आंनो हिनजाव नांगौ मा होनखो अमित आदा आंबो थांगोननो जोंना आदा आंनो हिनजाव नांगौ हिनजाव नायदोलाय मा होनखो आदा आंनि कमेन्ट फरायाखै अबेलै कमेन्टस' जाफैयाखैमोन नै दासो फैदों नैबेखौ होनदों नामा अमित आदा आंबो थांगोन होननायखौ जोंना निजोम बसा मा होनखो लांहिनाव फै जोंनि न'आव
मिथि एक्ट्रिसनि न' सेरावनो औ नंगौ नामा अमित बस थांगोन र' उनफोराव टाइम मोनबाला जोंना अमिता मा होनखो औ फै नोंबा अबेनि आंनो हिनजाव नांगौ ओइ अबेनिनो हिनजाव नांगौ नोङो खोन्थाहर दे जोंना बड'लेण्डआ मा होनगोन थुबाय लाइक बेलाइकोन आं अलाव औ निजोम नै नोंखौ खालामफिनबायनो जोंना बड'लेण्डआ आदा आंनो हिनजाव नायदों मा होनखो अ र' बस र' बास हमनि र' बास हमसै आरो बास हमना थांसै नोङो जोंना निजोमा होनदों थेंक इउ बड' येसनो अनसुमा फैबाय हायनो जोंना अनसुमाया ए लाइकफोरखौ थुना होदो अनसुमा जोंनिया अमिता मा होनखो अमित इन्टारटेनमेन्टआ र' हिनजाव कल हरदों दाहाय नाम्बार औ नंगौ नामा आंनोबो सासेनि हरदोंलै अमित बस दा लोगोफोर सोर सोर दङ दे अननानै प्लिज कमेन्ट खालाम कमेन्ट आदा आंनो हिनजाव नायदोलाय मा होनखो आं निजोम आदा मोननि खाथिनि अमित आदा औ नंगौ नामा जोंना एना सि आइ डि होनना मिनिबाय दै जोंना निजोमा मा होनदों थोदस फाग्ला अबेनि मारदों थोदस फाग्ला अबेनिनो जोंना बड'लेण्डआ मा होनखो सोर दं लोगो खामदो थाद' दे सारमोन अ दे लाइक होखाबा लाइक होना गालांदो जोंना बड'एस एना मा होनखो बाय बायनो सि आइ डिया आयौ बेसे गरम बड'एस मानखौ होबाय आंनो थेंक इउ बड'एस लाइक होनायनि थाखाय आरो आंनि एलबियाव दसे समबाबो नुजाफैनायनि थाखाय हला लेंग्रा भाई ओके फक्कर आंनिफ्रायबो जानो हायो पेकेट मोनसे दोङो होआबाथाय नारनाङा बेखौ हलाय बिसिनायबा नोंनिखौ बिनिया बिसियाखै फुंथानिया जोंना आदा आंनो हिनजाव नायदों मा नोंसोरनि खाथिनि आं खिथाया होनना मोसाबायसोलै निजोम बसआ मा होनखो आइलि जायलि खावलायाव खेबसे खुदुमनि खावलायाव खेनसे खुदुमनोलै सोरखौबा खुदुमगोन माथो रावबानो कमेन्ट खालामथारला आं ब्लु लानोसैलै दे ना लोगोफोर बेबायदिबा आं दसे दोनथ'नोसै एसे खामानि मावनो आङो मा होनदों जोंना कमेन्ट फैलायबायलै मोनसे आदा आंनो हिनजाव नायदोंमोनखो बागुरुम्बानि बागुरुम्बा
थाथ' बस दे आंबो एलबिखौ बन्द' खालामथ'खानोसै दोनथ'खानोसै र' आदानो दे लोगो हरबाय उनाव लोगो मोनगोन